खुलुमबाय S.mainao बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय सानाव चिरां जिल्लानि 1 नं सालबारि बालाजार बाजार साखाथियाव AS19T6374 नाम्बारनि मटरसाइकेला सौग्रावनानै सासे लाइमोननि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरांनि भारत भुटान सीमा साखाथियाव थानाय दादगारि हाथिसार मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि गिबि बेखेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लानानै रंजा बाजायै न' फारसे फैफिननाय समावनो सानै लाइमोना मटरसाइकेलखौ सामलायनो हायैयाव सौग्रावनानै सासे लाइमोना जायगायावनो जिउ खहा जायो होनना मिथिनो मोनदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोर जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनजेनबाय। नोलोबारि दख'रा एबसुनि सिङाव थानाय लाल बाहादुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 18, 19 आरो 20 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोनखौ मिथिनो मोननाय जादों। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बेखेवना होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा gwjwnthwng बसुमतारी बिथाङा। थांनाय मैया क'क्राझार जिल्ला एएपि आफादनि आफादगिरि कंकेश्वर हाज'वारी बिथाङा खौरांगिरि मेल लादों। आफादगिरि बिथाङा खौरांगिरि मेलाव फोरमायदों दि थांनाय 28 अक्ट'बर सानखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कमलनाथ क्लाबआव मोनसे मेल लानाय जादोंमोन आरो बुंबावदों दि बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार जिल्ला एएपि आफादखौ गनायथि मोननो थाखाय नाजाबोबाय थानानै अक्ट'बरनि 9 अक्ट' सानखालि गनायथि मोनफुंनो हाबाय होनना गोजोननायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ बिटिसिनि जानो गोनां गासैबो बिसायख'थियावनो क'क्राझार जिल्ला एएपि आफादआ बिजाथि फसंना बिसायख'थि गेलेगोन आरो बुंबावदों दि सिगांनि सोरखारा जेरै खुगाजोंल' बुंलांदों जेबो मावना होआखै नाथाय जोंनि सोरखारखौ बयबो मिथिगौ दिल्ली आरो पान्जाब सरखार जेरै पाब्लिकफोरनो दैनि सुबिदा आरो मोब्लिबनि सुबिदा खामना होलांबाय बेखायनो जोंनि बिटिसिआवबो जौगानाय लाबोनो थाखाय बे एएपि आफादखौ लाबोनाय जादों होनना बुंथिनायखौ नुनो मोनदों आरो आफादनि जानानै खामानि मावलांबाय थागोन होननानै बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। हिन्दी फिल्म नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आलु अर्जुन बिथांनि मुंदांखा सावथुन पुष्पा 2आ रिलिज जानायनि सिगां 12 कौटि रां आरजिनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुष्पा 2 सावथुननि थाखाय 4 लाख टिकेट बुकिं जाखांबाय। आलु अर्जुन बिथांनि मुंदांखा सावथुन पुष्पा 2खौ 5 दिसेम्बराव सिनेमा हलफोरावबो नुनो मोनगोनखौ मिथिनो मोनदों। खैराबारि जनजातीय गौरब दिवस हारियारि गोग्गाथाय दिवसआ थांनाय सानाव जोबनानै थांबाय। भारत सोरखारनि सेन्ट्रेल ब्युर' अफ कमिउनिकेशन फोरमायथाय आरो फोसावथाय मन्त्रणालय गुवाहाटी ओनसोलारि आरो उदालगुरि जिल्ला हायुंथायनि हेफाजाबाव खैराबारि महिरं भवनाव 29 नबेम्बरनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जनजातीय गौरब दिवस आरो सिखोन साखोननि सिबिथाय हाबाफारिया थुंगिबाय। हारियारि जोहोलाव थामहिनबा भगवान बिरसा मुंडानि 150 बोसोरारि जन्म जयन्तीजों लोब्बा लाखिना खुंनाय जागायनाय सानखालि आलारि बाथि फोजोंना हाबाफारिखौ जागायो उदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलक पाटगिरिया। बिनि उनाव बायदि मोसानाय मुसुरनाय बादायनाय मेथाइ रोजाबनाय साखोन सिखोननि सांग्रांथि नायजाब भेरगाव महकुमा सिंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि फाननाय बायनाय गला गोबां बायदि बिफाननि मावफारि दिन्थिफुंनाय जादोंमोन। जोबथा सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। गौरां सार्कोल कनफारेन्स GCWC GCYC एन्ड GCSSC जथायै जर्दानपुर NELC मण्डलीनि सिङाव थानाय गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों 5थि आगु बरदिन फोरबो फालिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। लोगोसे बिथाङा
बाहागो लानानै साफ्रोमबो ख्रिस्टीय सिबियारि बिथांमोननिसिम आगु बरदिन बोथोरजों लोब्बा लाखिनानै हामलायथि बावहरनायखौ नुनो मोन्दों। गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा 61 बोसोरारि जखनथाइ आरो गेजेर जनाय दखरा ABWWF आ 32 बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि दिपांकर नार्जारि आरो दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि फुलेस्वरि दैमारिया माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव मैया गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 23थि बोसोरारि जथुमा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादआ फैगौ 20, 21, 22 आरो 23 जानुवारियाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बे हाबाफारियाव निलुत सोरगियारि बिटिआरनि EM आरो जायगानिनो MLA उत्पल बरा बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।